জানুয়ারি तालनि 8 तारिख तिप्रासा बसंनि बागै कसम साल खादुमानि साल खुसादाय गलायो ताकलाय बिसिबाय बिसि ब्रैसगा 2019 बिसिनि ककनो तिप्रासारक माथाय सप्ताय शेखजाक सुगै तंमानो 6 मानसुगि आंगै TSF नि तुइदुल मुंबाई तिप्रासा शिक्लारक CAB बिलनो कासुना बागै माधव बाड़ियो आचक जबाब खलायतानि रायदाव गफो याथाय सिलाय गुलि ककजांना नाखा अपातिमुंनो मयतु खलायनो कसम सालखिनि पालाय जागै फाइका 8 जानुवारिनि सालनो अ सालनो पालायनानि बागै थांनाय सालो फेसबुक लाइवबो फाइ ककशाखा बुबाग्रा हम ब्लैक डे ऑब्जर्व करेंगे क्योंकि उस दिन एक मैसेज दिया गया कि अगर आप प्रोटेस्ट करोगे जो आपका कॉन्स्टिट्यूशनल राइट है CAA के प्रोटेस्ट करने के लिए हमें संवैधानिक अधिकार दिया गया है। हमने कोई गैर कानूनी प्रोटेस्ट नहीं किया था उस दिन, जो स्टूडेंट्स ने गैर कानूनी प्रोटेस्ट नहीं किया था, लेकिन उस दिन हमारे संग जो सुलूक किया गया वो हमें मैसेज देने का एक तरीका था कि आप अगर ज़्यादा आवाज़ उठाएंगे तो आपको इस तरीके से हम रिएक्ट करेंगे। तिप्रासा रग्नो शिचारिनानि ताई शाकनि हाओ तंगैबो शाक नांजायगा खाइ तनि जाकमानि कक रग्नो खुरसावै लुकुखा शलागै कक नारखा फिया कसम सालनो तंथथक सालबाय शलायै पान्डा संसा जाकमानि मांफ्लि बोकाशाका बोबाग्रानि बदल तिप्रामथानि बखाक्तिनो बुबाग्राबाई साजाक कायसा ककनि फानो बरम एबा कक नामानि मारिनो जाग्लिया शाकनि थों बदलनि लिडार्स रगबायनो लाचिमुग रिजाखा बुबाग्रा हास्ते गोनाङै कसम साल पालायनानि बागै साकलाय जागमा जागा 59 पेचार थर ब्लक कमिटी बाय संथाजाखा मास गादारिं सालकाहाम एडिसि विलेजो आबो सिमिया रोजाबमुं मोसामुं पान्डानि बिसिंतै खातं थकमानि पान्डा बख्लाय जाखा ताई पान्डाव TTAADC नि चंजाक आदं रगनि मोखां सिजाक रगनिबो मांफ्लि नुकजाखा आबो बाय सिनाय नुकनाय रगनि बोखाक तै सुंमु कासाका लुकु चंजाक आदं रगसे सितितै सिया हाइगाय तरक 2019 बिसिनि माधव बाड़िनि पातिमुंनो पगनानि नायजाक हिंगाय जास्टिस बाहायकै मानसिनाय बोबाग्रा हिनै बोबाग्रानि मुंबाय लुकुखा सदन लायजाक फिया बोबाग्रानि साजा ककथायनो नारकमा मानि मानुक जाग्लिया बोबाग्रानि बदननि बोखाक्तिनो माधव बाड़ियो पातिमुं पातिका हिनै माधव बाड़ियो सिमिदा कसम साल पालायनानि बागै रायदास नामजाखा माधव बाड़िनि पातिमुंगो गुबुनि थाइनि आमचाइनि तिप्रासा लुकुरगनि खायगलियादा तरक खाय बिसि लाइमा बाय बाक्सा 8 जानुवारि तालनि कसम साल पालाय जागमानि सालबो कमरै थांसिनाय गुबै बिचार करै थांसा करै अरै परै खाय सातक जागैदा कमरै थांमानानि नांसिनाय तिप्रासारक जतनि खावनो सुंमुं कासावैबो थांसाया प्रेसेतानि उक्लक बसकां ओंलाय जाखिनै सुंमुं लुकुरगनि बखाक्तै बि रिपोर्ट खुम्पुई।